আমার সকল কমলপুরবাসীকে অনেক অনেক ধন্যবাদ। আমাকে এত ভালোবাসা দেওয়ার জন্য এবং প্রশাসনকেও অনেক ধন্যবাদ। রাজনীতিতে হার জিত থাকবেই, কিন্তু আমাদের মধ্যে শান্তি সম্প্রীতি দরকার, আমাদের ভালোবাসা দরকার। তাই সবাইকে অনুরোধ রইল, সবাই যেন শান্তি বজায় রাখেন এবং আগামী দিনে এভাবেই সুস্থ কামনা রইল। আশা করি আপনারা গ্রহণ করে নেবেন। ধন্যবাদ, প্রণাম। आनी कमलपुरनि जत ताखुक ताई बुखुक रगनो आनी कैसा कोइमुं दंनाय नरक आनो आसुक हामजाकमानि रोमानि ककनो आं पगैमैया नरकनि अ हामजाकमानि बिसिंतैनो जों तिनि बोतो लराय बख्लायलायखा ख्लायमानि यागुलो जों तिनि हारिका हनै जों सावैमानो फियाबा जों तिनि हारिया जों तिनि जितिखा बुबाग्रानि दागिमानि बिसिंतै ख्लायै जों चिनि मांथाय सक्तायनि बागै चिनि सांबिधानिक जे चिनि मानथायनि बागै जों लड़ाई खालायमानि अ वन लास्ट फाइट न जों खालायलायखा ताबु आबुनि यागुलो जों एमएलए मंत्री माननानि कतर्क गया जों तिनि चिनि तेप्रा मथानिंगै बाचावै जों तिनि लड़ाई खालायका आबोसे चिनि मेन कतर्क उंसिनाय आबुनि बागैनो केबो खाबायना करै केबो खानांना करै जों जतन पाल बाक्सा खालायै चिनि आरो गोबांमा राजनैतिक तंगैमानो गचा करम कसम बेबागनो जों तंगैमानो फियाबा जों जतबाय पाल बाक्सा खालायै थानजा बाक्सा खालायै जों तंलायनानै नांगो आबुनि बागैनो वालाय सुग्लाय बेबागनो जों हाकसाल खालायै जों जाते खरकजाताय खरकजाबाय कम्युनिकेशन गाहाम नारुगमानि यागुलो जों गाहाम कुरुं खालायै जों तंगैमानानै दै आं नरकनि थानि आबो आं सानहरो जे नरक जतन जाते वालाय सुग्लायनि यागनि जों कातिरिवै जों तंगैमानानै दै खालायै जतननो आं कयहरो अ कयमुं कारण आनी तिप्रा सांगै आनी जे तिप्रा मथानि जत जे वारियर्स रंनो आनी अबनो कचार मुं तंनाय बुइजोंनो बेंगायनाय बुइजोंनो हामिया सानाय हायफाना जों आबनो चिनि मुंसापाना जों आमो चिनि खावो जों तुयावै चिनि थांसुंगो जों गथां तंगै थांनानि बागै चिनि सुखथाय बरारा चिनि बागै जों तामो खायलाङैमान चिनि एकमात्र चिनि अनाहार मुं तंनाय आबुनि बागैनो जों वालाय सुलायनो जों कम खालायमानि बिसिंतै जों चिनि कमलपुर सब डिविजन न चिनि कमलपुर एरिया न 45 कन्स्टिट्युएन्सी न जों गचां गचां तंनानि बागै आं नरनो कचारो हामबाय खुलुमका।